बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर सुखबीर काrzीआ फोरमायस'हायै दुखु मोननाय फोरमायदों। रायखांनो गोनांदि बिटिआर गोरोबथानि सासे सागानगिरि थामहिनबा एनडिएफबिनि गायसनगिरि बिर जोहोलाव रन्जन दैमारिया साजायावनो थाफिनबाय। बे रायखौ मैया गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव फोसावना होदों। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बे दुखुनांथाव रायखौ फोसावनायनि उनावनो बर'नि माखासे आफादफोर आरो बर'नि माखासे सानसुमै मेलेमजिबि बिथांमोना दुखु मोननाय फोरमायदों। बिनि गेजेरावनो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर सुखबीर काrzee बिथाङाबो मोनसे गोलाव पस्टनि गेजेरजों फोरमायस'हायै दुखु मोननाय पस्टनि गेजेरजों लिरो आरो सोंथि खालामो दि बिर जोहोलावा दिनै सोर सुथुरनि फाव फान्दायनायाव गोजोन गोरोबथानि उनावबो जिउ जोबजासिम जेल जानांगौनि साजा मोनखो होनना आरो जायखिजाया पार्टियावनो थाया मानो गावजों गाव एना एनिखौ ज्राब गारना जोंनि इयुन जोलैफोरनि थाखाय खौसे जानानै इनायनि हेंथायै गसंनायनि समसै होननाबो लिरो। मख'नो गोनांदि डक्टर अनजालि दैमारिया मैया दुखुनांथाव रायखौ फोसावनायनि उनाव बिदा रन्जन दैमारिखौ जोबथेसालियाव लोगो हमना फैयो आरो रन्जन दैमारिया गाव गोसो देहा मोजाङै दं होनना बयनोबो खिन्थाहोयो होनना होनहरो आरो बर' हारिखौ जेब्लाबो गोख्रों जानानै थाजानो हास्थायहरदों। रन्जन दैमारिया बे मेसेजखौ अनजालि दैमारि बिथाङा गावनि फेसबुक पस्टनि गेजेरजों मिथिहोदों।